गिबियावनो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जों खौसेथि बर' सुबुं आफाद कामरुप मेट्र' जिल्लानि जानानै जों मोनसे रादाब रायजोफोरनिसिम दैथायहरनो नागिरदों। थांनाय मैया जोंनि सेन्ट्रेल जायगायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे मावफुं आफाद जालांबाय। बेयाव जोंखौ मोनसे जिल्ला आफादनि जानानै रादाब फोसावनो थिननायलाय जोङो दिनै ज' जानानै जोङो गुवाहाटि कामरुप मेट्र' जिल्लानि जानानै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो फोरमायनो लानो नागिरदों। दा बेयाव जोङो मोनसे बाथ्राखौ माने बुंनांगोन। जोंहा दिनै माखासे खोथाखौ जोंनि खौसेथि बर' सुबुंनि आफादनि बाथ्राखौ जोंनि खौसेथि मिरु आफादानो माने माखासे फोरमायजोबखानाय जाहैबाय जादों। बे बेलायाव जों बारा खोथा बुंनो नाजायाखै। जोङो थोंजोङैनो मोनसे खोथाखौसो जों बुंलांनो नागिरदों। दे जोंहा दासान्दि जोंनि गेजेराव फैबाय थानाय जिथु इलेक्सन बारहावा बारदों। दा फैगौ 9 एप्रिल 2026 मायथाइनि 9 एप्रिलाव जानो गोनां जिथु बिधान सभानि बिसायख'थि, दा बेयाव माखासे जोंनो मिरु आफादा माने बिथोन होदों। दा बिथोन बायदि जोङो नाजादों। जोंनि कामरुप मेट्र' जिल्लायाव जोंहा 9 समस्ति दङ। बे 9 समस्तियाव जोङो गासै जोंनि बर' भटार्सफोरखौ जोङो सायख'नानै लानाय जादों। दा बे हिसाबै जों मोनफ्रोमबो माने समस्तियाव जोङो जिल्लानि जोंनियाव गासै 9 बियाब दङ। बे 9 बियाबाव बेसेबां बर' भटार्सफोर दं? जोंनियाव गासै 9 बियाबाव 69,000 माने बर' भटार्स दङ। दा जों बेखौ मोननो हादों। बे हिसाबै जोङो दा फारियै जोङो मोनफ्रोमबो बियाबनि माबाखौ जों फोरमायनो हायो। जों माने एसे लिरनानै लानाय जादों। जेरै दिसपुर समस्तियाव 8,819 बर' भटार्स दङ। आरो बिनि उनाव दिमुरिया माने समस्तियाव 16,627 बर' भटार्स दङ। आरो माने निउ गुवाहाटि होनना बुङो, बेयाव 5,950 बर' भटार्स दङ। आरो बेयाव जोङो गुवाहाटि सेन्ट्रेल गुवाहाटि होनना बुङो दा जोंखौ गोदानै। दा बेयाव सेन्ट्रेल गुवाहाटि समस्तियाव बर' भटार दङ 7,511। बेनि उनाव जालुकबारि समस्ति दङ। बेयाव 11,019 भट जोङो सायख'ना मोनदों। दा बे भटार्सफोरखौ लानानै जोंनि बर' माहारिखौ बर' हारिखौ जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुंनि दारा जोङो गुवाहाटिनि जानानै कामरुप मेट्र' जिल्लानि जानानै जों खावलायनो नागिरदों। जोङो मिरु आफादनि बिथोन बायदियै माने जों अपेनलि जोङो समर्थन होनांगौ होनना बुंनायलाय जों बिथांमोनखौ जोङो दा बिजेपिखौनो आरो एनडिएनि जा लोगो माने बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय आबुङै जोङो मदद होनाय जागोन होननानै जों दिनै बे माने फोरमायथि बिलाइयाव बा बे रादाबाव जोङो फोरमायनो खोन्थानानै जों फोसावनाय जादों। आरो मोनसे गोजोनथाव खोथाबाव जोङो बुंनो नांगोन। जोङो माने गासै 22 जिल्ला दङ, बियाब दङ जोंनि बिटिसिनि बायजोआव। बिटिसिनि बायजोआव 22 बियाब दङ। दा बियाबनि गेजेराव जोंनि बिटिसिनि बायजोनि जुदि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे खावलायनाय आरो मोनसे माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिनानै लानाय रंजाथाव बाथ्रा, गोजोनथाव बाथ्रा जों बुंनांगोन। जोंनो 3 माने समस्ति बिनाय जादोंमोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय। नाथाय जोंनि 3नि गेजेराव जोंनो मोनसे समस्ति जोंनो हगारनानै होनाय जादों। बेयाव एसटिनि मैखोम माने बर'फोरनि जायगा। बे बियाबा जाबाय बक' सयगाव। बे समस्तियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय
बिथां राजु मेस होनाय बिथांखौ जोङो माने होनो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि UBP निफ्राय बिथांखौ बिजाथि महरै दैथायहरनाय जादों। बिजाथिलाइखौ दिनै जोङो माने जयैनो थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब हैदों आरो माखासे जाखिनि माने बिजाथि दङ बिथांमोनजोंबो जोंनि गुवाहाटि नोगोरमानि आनसलिकनि गासै माने आफादगिरि नेहाथारि सोद्रोमा बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना माने ज'यै खामानि मावनो थाखाय माने बिथांमोनखौ सहाय खालामहैदों आरोखि। औ थारैनो जोङो माने हेफाजाब होगोन होननानै जोंखौ माने मिरु आफादा खावलायखानाय हिसाबै जों दिनै नैबे रादाबनि गेजेरजों फोसावखादों आरो जोङो मोनफ्रोमबो जोंनि माने कामरुप मेट्र' जिल्लानि मोनबा बियाबाव जोङो जिल्ला आफादनि जानानै आनसलिकनि गासै दैदेनगिरि जानानै जों हेफाजाब होगोन होननानै जोङो माने रायलायनाय जादों आरोखि। जोंहा दिनै फोसावनाय जादों।